हाबाब बिफा खोनाबायना मा जानांगौ मा जागासिनो होमबा मारै बिदि सानै साथाम फैलायनाय जालायखोसै नोंसालानो जोनाय बिसोर मालाय नोंसालानो दाय गैयाबा फैगौमोन दायाथ' बिदिनोसैहाय अब्लाबो सासेबा जेबो नङामोनलाय हाबाब मा सानै साथाम फैलायनाय जाखो बिदिजों मारै जाबावनांगौ जाखो आंथ' लाबोनबो राजिमोनहाय आबायाबो नै गोदाव सोराव ओमफ्राय आबा सोराङालाय बहाथो थांलायखो हिनजाव सानै लाबोना दोनफैना मा जालांखो बे गथ' सासेयाबो बार गाज्रि नांबायहाय गथ'नाव जुरि गोरोन्थि जाबाय I'm sorry नोंनि थाखायनो सिमाङा आंखौ नागारनानै थांबाय आरो नों सरिसो होनदों आं बुजायगोन ना सिमांखौ बुजायनो नों बुजायगोन आरो बे मानिगोन ना मानो फैया नों आंनि जिउआव आं मा बुंबावगोन दे नोंखौ अरे वाह आंलाय सानदोंमोन आंजों गोरोन्थि जाबाय नाथाय माथो एक्टरानो दंफैखायो नङा सिमां मा होननाय जादों बेलाय जेखौ नुदों बेखौनो होनदों मोनसे खामानि मावा मानो नोंसो सानजों बेखौनो हाबा लादों नों जुरि मा होनलाबायदों नोंलाय सिमां जेखौ नुदों बेखौनो होनदों आंलाय सानदोंमोन आंहा गोरोन्थि जाबाय होननानै फैफिनदोंमोन आं नाथाय नोंथ' नों मानो बुजिया सिमां बेबायदि जेबो नङा नों साननाय बायदि जुरि आरो आंनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया सिमां जोंनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया आरोथ' ना नों गोरोन्थि बुजिदों मिथिबायना एसेबां जाम्बा नङा आङो मिथिबायना जुरि मानो फोथाया नोंलाय सिमां मानो फोथाया जोंनि हाबा जासिगोन ना मानो बिदि नोंलाय साननै सानथामल'सै मानो बिदि नोङो सिमां हाबा सिमां मानो एसेबां गोरोन्थि बुजिदों देनाय नोंलाय माथो जाखो जुरिखौ हाबा खालामनो मा बुंलाबायदों नोङो सिमां नोंसोरजों रायलायबाय थानो आंहा टाइम गैया सिमां आंखौ नागारना दा थांनो सिमां होनदों सिमां नै बिफा मा जाखो ओमफ्रायलाय सोर सासेखौ लाखिबावनो आं जेबो मिथिलालै आंथ' सानैखौबो फसायथाराखैहाय माबा सासेया एसे गोजौद्रायहाय आबानो ओमफ्राय सासेयालाय जेबो नङा रङालाय जेबो नंनाया थेवबो आबानो फसायाखैहाय आङो आंनि खालारासो गोसोम जानो हागौ नाथाय आयै आंनि बिखायाना बिराद गुफुरखा आयै नङा माथो आयै बिनि खोथाखौ दाखोनासं आंनि गोसोआबो जोबोद साफाखा आयै आबाब सोरबा सासेखौ लाखिदोलै बिमा बिहामजो जाबानो जाबाय दे जायो नामा बिदि होमबालाय सानैखौबो लाखिदो नै बोराय जानला मानला बुंलाबाय थानाङाहाय नै नोंनाबो आरो बुंबाबो दाय जायो बुङाबाबो दाय जायो आंबो मावनाय दांनायाव जेनखाया गासिबो रोंजोबखायो बर'नि गासिबो ओंख्रिखौनो रोंजोबखायो आयै आङो जाखागोन माखौबा जेरै आरोना अनला दाउ सबाय साम' अमा बेदरजों नारजि हाबाब बुरै लाखिदोलै बेखौनो गोथाव संनो रोंखायो माथो नै सिरि था नोङो बेखौलाय आंबो रोंखायो माथो नै सिरि थाथ' नोंसोरो सानैबो नोंसोर फैनायाथ' फैबायहाय सानैबो दादि आंनादि आबायादि सासेल' बेखायनो बिहामजोआबो सोरबा सासेल'सो जागोन सासेखौल'सो लाखिनो हागोन आङो ओमफ्राय बे हौवा गोदानालाय बोरोथो
सानै लाबोना हा बहाथो खारखो बेलाय? आंलाय मा मिथिगौ आरोलाय? हाबाब हा आरो सोरबाफोर दंबावोसो नामासै? बिसासबो गैया नोंसालासो बिमा। गैलाहाय। आंनाबो मोनसे सिमां दं। सिमां? नों आंजों थायोबा जाफुंगौमोन। नों आंजों थागोन ना? हरथ'बायना थांसै खोमा। आं उन्दुनो ओंखारबायलै। नंगौना? नोंखौथ' दिनै आइनो खिन्थाहैखागोन। नोंसिनि ड्रामाखौ नायनो बाबाय। मा होनदों नोङो? नोंनि आरो सोरांनि खोथा आइनो खिन्थाहैगोन आं। गासिबो खिन्थाहैजोबगोन आं। मा खालामनाय जादों बेलाय? नरिसा आयु हाबाब नोंसालाय मा जालायखोलाय आरोलाय आबा? मा जाखो आबा? बिहामजोखौलाय हामानोथ बिदि नाख्रांनासै। औ आबा हा माथो जालायखो नोंस्रालाय? नै आबा हामा जेबो बुङा। मा जादों होनदों आङो? ओरैनो गन्डगलानो जोबखायाखै। नोंस्रालाय आरो मा जाबावलायखो? हा? मानोथो दावराव दावसि आबा? नोंहामजो नागिरदोंमोन ना नों आइ? सोरांनि बिहामजो नागिरदोंमोन। हाबाब सोरांनि बिहामजो नागिरनायलाय हा नोंस्रालाय मा बुलाय बुसि? हा नोंस्रालाय माथो नांजालायखो? मानिथो दावराव दावसि जालायखो? गासिबो दावराव दावसियानो दं। बेनि थाखायनोथ' जादों आइ। हाबाब हा मा जादों आबा? हा मा जामारदों? बेवहायलाय बिहामजोआलाय मा दाय जालायखो? औ आबा बिहामजोआलाय माथो नांजालायखो? मा नांजायो? दिनै डाइरेक्ट खुला खुलि बुंसै आं। हा माखौ बुंनो आबा? मा खुला खुलि बेलाय? मानि दावराव दावसिलाय? मा जाखोलाय? न'आवनो माबा सुनिसो हाबबायगोनहाय। मा जादों आदा? नै नों दाखौ बादोथ'। हा नोंहालाय अबायथो थाङा? अबाव खारखुमाया नोङो? मा जादों ओमफ्राय? ए मा जादोंसो होनदों नों? सानै लाबोना दोनफैना। आरो हनै नोंदियाबो मा जालायखो? नुवाखै नोङो? अ मोजां जाबायना फैबाय। मा जादों आदा? नों सोरांनि हिन्जाव नागिरदोंना आइ? नाथाय नों जायखौ नागिरदों जानो हागौ नों मिथिया। नै हा मा होनो सानदों नों आबा? नाथाय आं मिथिगौ आरो नोंबो मिथिगौ। मा? नों जायखौ नागिरदों नोंनि खाथियावनो दं आइ। मा बुंनो सानदों आबा? आं जेबो बुजियासै। नों जायखौ नागिरदों ना बेयो बिसोर सानै आरो ना जुरि जाबाय आदा। मानो? दिनै खिन्थानो आं नोंनि आसलि बिहामजो, नोंनि सोरांनि बिहामजो जायखौ नों नागिरलागासिनो ना बेयो आरो रावबो नङा। सोरथो होमबालाय? आंनि हिन्जाव एमि, सोरांनि हिन्जाव। आयु नै आबा हा फाग्लासो जाखो ना माखो नोंलाय? आं फाग्ला जायाखै आइ। नोंना नोंसालायासो एमिखौ मोनैनि फाग्ला जादों। आयु बाबाय आं आइ एसेबां दावराव दावसि। हाबा होफिनदो बिसोर सानैखौ। नै आबा हा बहा नुवा नोङो बिबाजैखौ हाबा लानाय बिदा थानानै? आंजों हाबायालाय नामनिल'सो दा। लाफिनदोंसै ना सानैबो। हाबाब सासे बाराय देरबावलायबाय। आं हाला। नै आबा सोरां हा मारै जाथारखो होमबा?
माथो नोंना हिनजावानो जोबनो रोंला नै आबा सोरां हाना सोरबा माबा दंबावोसो नामा दङबा लिंहरखादो स्रां लिंहरखाथारदो साबेसे दं लिंहरजोबथारदो आबा लिंहरजोबथारदो हाबाब आं नोंसोरखौ बिदि होनना मिन्थिथारामोनहाय आरो माहाय आबा सोरां नों जुदि आंनो खिन्थानायमोनबा हा आं इमिखौ नोंनो लायगौमोन ना आबा नों मिथिखाया नामा आं नोंखौ बेसेबां अनो होननानै नोंनिनो बिहामजो खालामनो लायगौमोन ना आं आबा इमिखौ हाबाब गन्डगलानो जोबनो रोंला माथो बारासिनसो जाबायहाय माथो जाखो आयै दाबो हाबा होदों ना बिसोरखौ नै आबा एकदम सिरि था नोङो खर'फ्रानो दुंखावजोबलाय लांबाय आंहा खर'आनो बेफ्रुसिगोन बायदिसो मोनबाय आंना हाबाब आबा हाबाब आं रावखौबो हाबा लानो हाला आयै मा ना एमिखौ ना खौखौ आरो ना गंगारखौ मा होननो सानदों नोङो आं सासे लाबोखाबाय आयै रायजोफोर आंनि हिनजाव गोदाना बेनो हाबाब हिनजाव गोदान बिहामजो गोदान सोरांनि हिनजाव गोदान सोर बेलाय मिट माय हिनजाव गोदान हाबाब आरो सोर जाखो बेलाय सोराङा सोरखौ लाबोखो हा नै आबा हा सोरखौ लाबोखो नोङो हा माखौ सिन्था जादों आयै दिनै आंनि हिनजाव गोदाननि आनबक्सिं खालामगोन ना आयु हिनजाव गोदाननि आनबक्सिं सोर जाथावथाव बेलाय हिनजाव गोदान आनबक्सिं सोरांनि हिनजाव आनबक्सिं सोरांनि हिनजाव गोदान आनबक्सिं नै आबा बोरै नायनो महरा माबायदि नोंनि हिनजाव गोदाननि आनबक्सिंखौ नायनि देखायगोन ना आयै आंनि हिनजावनि आनबक्सिं नोंखौ आनबक्सिं खालामसै आं जागोन दाना नै आबा हा बेलाय आसलि ना नंखायमार लानो नालाय लाथारदोहाय आबा सोरबा सासेखौनो थि लाथारदो न'खौनो आश्रमसो सानना लाखो ना माखो नोंलाय जायखौ बेखौनो थिखोना लाबोबाय थानो आंजों बेबायदि सोलियाहाय आबा लानो नालाय सोरबा सासेखौनो लाखिदो जायखौ लानो सोरबा सासेखौनो ला आबा आंलाय लाखाबायना आयै बेनोथ' नोंनि नोंहामजो आसलि आंनि हिनजावा ना एमि ना गंगार ना खौ आंनि हिनजावालाय बेसो दा एकदम इउनिक दुनियाव मोनसेल' पिस दं आंनि हिनजावा बोरो माबायदि नायनि आङो मा रोखोमनि नायनो बोरो लानायानोथ' सोरखौ लाखो बेलाय नायदो आंनि हिनजाव सोरांनि हिनजाव गोदान सोरांनि हिनजाव गोदान मिसेस जुरि सोरां आंनि लोगोखौ हाबा खालामबाय हाबाब बेखौसो लाबोमारबाय मारै जाखो बेलाय